खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनाव थुना अलाव थुनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै मैया बृहस्पतिबार खालि नलबारियाव आसाम सरकारनि केबिनेट मिटिंआ जानानै थाङो बै केबिनेट मिटिंआव गोबां थांखिफोरखौ लादों बिनि गेजेराव साखा खबनै सालायग्राफोरनि थाखाय मोनसे थांखि लादों बे जाबाय मैयानि केबिनेटआव थांखि लानाय बायदियै फैगौ समफोराव बाइक सालायोब्ला लाइसेन्सनि एबा बाइकनि डकुमेन्टफोरनि गोनांथि जानाय नंला थामहिनबा बैफोर गैयाब्लाबो फाइन लानाय नंला नाथाय हेलमेट गानाबोला फाइनखौ दानगोन जुदि नोंथाङा लाइसेन्स गैयाब्ला एबा बाइकनि डकुमेन्टफोर गैयाबालानो हमजायोब्ला नोंथांनियाव मोनसे नटिससो फैसिगोन नाथाय फाइन लानायनि नङा बै नटिसआ फैनाय लोगो लोगो नोंथाङा गारिनि नांगौ डकुमेन्टफोरखौ खालामाखैब्ला अब्लासो हमजागोन आरो फाइनखौ दानजागोन बेनि उनाव जायफोर इ-रिक्सा एबा बेटारि रिक्सा आरो अट' रिक्सा सालायो बिथांमोननिया जेबो डकुमेन्ट गैयाबालानो खेबब्रै हमजायोब्ला जेबो फाइन जाया नाथाय बैनि गेजेरावनो नोंथाङा डकुमेन्टखौ क्लियार खालामनानै लायाब्ला गोबां बिबांनि फाइन होनो गोनां जागोन बेखायनो जायफोर मटर साइकेल इ-रिक्सा अट' रिक्सा सालायो नोंथांमोना थाब-थाबनो डकुमेन्टफोरखौ बानायनानै ला नङाबा खैफोदाव गोग्लैगोन गुबुन फारसे कार सालायग्राफोरनि थाखाय जेबो रेहाय थानाय नङा दा जेरै सोलिगासिनो बेबादिनो सोलिलांगोन रायजोआव फिन 7 कौटि रांनि हेर'इन हमनो हादों बृहस्पतिबार खालि कार्बि आंलं जिल्लानि बरपथारनि पुलिसआ सिग्रोमनानै गोबां बिबांनि हेर'इनजों लोगोसे गंसे i20 साखा खबब्रै गारि आरो सासे ड्राग्स लाबोग्रा सुबुंखौ हमनो हायो मिथिनानै मोननाय बायदिब्ला बेलासे समाव बरपथार थानानि सिङाव थानाय क'क्राझार पुलिसआ 39 नं माहारियारि राजा लामायाव गुबुन सानफोरनि बादिनो सरासनस्रा सिग्रोमनायखौ खालामगासिनो दङमोन बै समावनो लाहौरीजाननिफ्राय गलाघाटसिम थांबाय थानाय AS 02Q 3449 नम्बरनि गंसे i20 गारियाव सिग्रोमदोंमोन बै सिग्रोमनायाव 90टा साबोननि बाक्सुआव लानानै फैनाय 1005.15 ग्राम हेर'इनखौ हमनो हायो हमनो हानाय हेर'इननि हाथाइनि बेसेना 7 कौटिसो जागोन होननानै पुलिस बिफाना फोरमायो बे हेर'इनखौनो लाबोनायनि दायाव हजाय जिल्लानि मुरजारनि जनक हुसैन मुंनि ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो हमजानाय सुबुंखौ पुलिस बिफाना गावसोरनि आवथायाव लानानै थाङो ICC इन्टारनेशनेल क्रिकेट वर्ल्ड कापआव भारतआ इंलेन्डखौ फेजेननानै फाइनेलाव हाबनो हाबाय फाइनेल मेचआ गाबोन थामहिनबा 29 जुन खालाराव जागोन मख'नो गोनांदि थांनाय हराव इंलेन्ड आरो भारतनि गेजेराव नैथि सेमिफाइनेल गेलेनाया जानानै थाङो बै मेचआव भारतआ गिबि बेट हमग्रोनानै 20 अभाराव सा 7 उइकेट हगारहरनानै 171 रान बानायनो हायो बैखौ होसोनानै इंलेन्डआ 16.4 अभारावनो गासैबो आउट जाजोबनानै 103 रानल' बानायनो हायो जाउनाव भारतआ इंलेन्डनि हेंथायै 68 रानाव देरहानानै फाइनेलाव हाबनो हायो भारत हादरनि हानजाया 2007 मायथाइनि उनाव देग्लायसो T20 वर्ल्ड कापनि फाइनेलाव 17 बोसोरनि उनाव फिन हाबनो हाफिनबाय मोनसे दुखुनांथाव खौरां सारअन्थाइ गावनानै सासे सुबुंनि जिउ खहा जाथाया क'क्राझार जिल्लायाव जादों सारअन्थाइ गावनानै थैनाय सुबुंखौ महर सिं ब्रह्म होननानै मिथिनाय जादों मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि काजिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय गम्भीराकाटा एबा दुन्दिया बारि गामिनि 25 बोसोर बैसोनि महर सिं ब्रह्मआ बृहस्पतिबार खालि फुंनि 4 रिंगायाव गावनि उन्दुनाय खथानिफ्राय सिखारनानै बायजोआव ओंखारलांदोंमोन बै समावनो सारअन्थाइ गावनाया महर सिंनि मोदोमाव नाङो जाउनाव जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो महर सिं ब्रह्मआ बिसि आरो 2 बोसोर 10 दाननि सासे उन्दै खुदियाबो दङमोन महर सिं ब्रह्म बायदि सासे 25 बोसोर बैसोनिल' लाइमोना हरखाबै मिथिंगायारि खैफोदाव जिउ गोमानांनायाव ओनसोल नाङैनो दुखु मोनहोदों दिनैनि बेरादामनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों